जे बेलासि समाव जे हरखाबै जे बे केन्डेल लाइटिं जे फोजोंनाय हाबाफारि बेखौ लानायनि गुबै उद्देश्यआ जाहैबाय जे थांनाय माखासे सम सिगां जे मणिपुर रायजोआव गोबां मोनसे हिंसायारि थासारि गावजों गावनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय थासारि बेयो जाबाय थादों। दा बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बे मालि बिथानि जे गेलेग्रा फोथार बे फोथाराव दिनै जोङो दान्दिसे समनि थाखाय जोङो केन्डेल लाइटिं हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे बे मेथे आरो कुकिनि गेजेराव जे मणिपुराव जानाय जे दाङाबाजि बेयो जाहाथे बिथांमोननियाव जोबस्राङो, बिथांमोननि रायजोआव मोनसे सुख सान्थि रायजो जायो आरो बिथांमोना गोरोबलायनानै जाहाथे मोजां मोनसे मणिपुर रायजो सोरजिफिननो हायो, बेखौ जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जों मावफुंदों। हाबाफारियाव जोंहा दिनै मालिबिथा ओनसोलनि गोबां सानसुमै बिथांमोना बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि दिनैनि जिथुनाखि केन्डेल लाइटिं फोजोंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंदों जाहाथे मणिपुर रायजोआव सुख सान्थिनि मोनसे रायजो प्रतिष्ठा जाफिननो हायो, बिथांमोननि जाहाथे रायजोआ मोजां मोनसे परिबेस फैफिनो आरो जाय बिथांमोना दिनै रुंसारि जालांबाय बै बिथांमोननिसिमबो जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबदों जाहाथे बिथांमोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोन थानो हायो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।